थालांनाय गालांजानाय बिथांमोननि एन्ड बेजोंनो सोमोन्दो मोननैसो बाथ्रा दिनै मोनथिना मोनबाय आङो जिहेतु आं फर्म नोंथांमोननो देखायदों that 100 rupees 200 rupees इलेक्शननि दान खनसे बा बै सप्तासे सप्तानैनि गेजेरावनो सोरनिफ्रायबा 200 रुपिस कालेक्ट खालामदों जाहैबाय नैबे फर्मखौ फिलआप खालामनो थाखायनो एन्ड इभेन बेहाय जि फट' दङ बेनि जायगायावहाय जोंहा ट्रेक्टरनि आफादगिरि बिथांनि सावगारिसो दंमोन जाहैदों गुड मर्निं एन्ड वेलकाम टु अ भेरि ब्राइट डे दिनै मा स्पेशल डे नायदो आयो सान्दुंआबो ओंखारबाय हाजोआ दिनै जोमै खोबफबदों गुसु गुसु बार बारदों स' स्पेशल डे दिनै मानो दिनै कमिटमेन्टखौ फुलफिल खालामनायनि दिन दिनै मानाव गेदेर हाग्राममहिलारि सार बिथाङा दिनै जुबिन गार्गनि मुङावहाय मोनसे मेम'रियेल पार्क बानायगोन होननाया स' फाइनालि दिनै बे दिनैनिफ्राय जागायजेनसिगोन आरो 2 लाख सुबुं दिनै जथुमै ज' जानायनि बाथ्रा जिहेतु बुंदों बेबो साक्सेसफुल जानो थांगासिनो दङ रायजोफोर आं न'आवनो दङ आं थाङासै बाट बेनि रिपर्ट आपडेटखौ लागासिनो दङ स' नाय भिउखौ स' जे बे जोंनि फ्रन्टनि एन्ट्रेन्स हा एन्ड दिनै डेलि सानसेयाव मा मा एक्टिभिटि जायो आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन आं बबेहाय थाङो मा खालामगासिनो दङ एन्ड मानो लेटेस्ट अपडेट्स निउसफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामनो हायाखै बेनिबो वैलिड रिजन आं नोंथांमोननो होनो थांगासिनो दं स' लेट्स स्टार्ट कहाँ जा रहे सान्दुं ओंखारबाय नैबे टाइल्स लागायनाया आं खनसे दिन्थिनाया भिडिअआवहाय स' फार्स्ट क्लास A1 फिनिशिं जादों नायदो ओरैबायदि स' मर्निं भिउ जोबोद समायना नुयो फुङावहाय अके दा दसे उनावहाय सा ओंखाम फुंनि खाजा जाखांनायनि उनावहाय नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दं मोनसे सरप्राइज जायगा आरो बेवहाय मा मा एक्टिभिटि सोलिगासिनो दङ बेफोरखौ गासिबो नोंथांमोनजोंहाय दिनै शेयार खालामगोन लोगोसे जुबिन गार्गनि प्रग्रामनि सोमोन्दैबो फंनैसो खोथा सावरायगोन आरो दानि पलिटिकेल जि थासारि सोलिगासिनो दं बेफोरनि सोमोन्दैबो दिनै नोंथांमोनजों आपडेट शेयार खालामनो थांगासिनो दं Hey, सुबह सुबह क्या कर रहे हो तुम महिमा फाइनालि रेड टी जोंहाय जागायनोसै दिनै गाइखेर साहा लोंबाबो उदै सायो ओंखायनो रेड टी बिराद मोजां फुङावहाय गुड हे बोरो मम्मी कहाँ है तुम्हारा अबू कहाँ है दादाजी किधर है जाओ बुला के लेके आओ चाय पीने जाओ एक्चुअली गाइखेरा लेट सफैयो बेनिखायनो रेड टीखौ फर्स्ट अर्ली इन द मर्निं बेखौ लाग्रोयो आरोना बेनि उनावसो मिल्क टी ओरैबायदि ब्रोको गुड मॉर्निंग चाय पियोगे दुस्तो डॉगी ना अरे मुझे भी देना अरे यार थोड़ा ज्यादा दे दो गुड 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 just helping ha आरो बाकी खुनु इदि गैया हेल्प खालामदोंल' फर्म फिलआप खालामनानै होगासिनो दं रायजोफोरनि जायफोरा मोनथावना थालांनाय गालांजानाय बिथांमोननि एन्ड बेजोंनो सोमोन्दो मोननैसो बाथ्रा दिनै मोनथिना मोनबाय आङो जिहेतु आं फर्म नोंथांमोननो देखायदों that 100 rupees 200 rupees इलेक्शननि
दान खनसे बा बै सप्तासे सप्तानैनि गेजेरावनो सोरनिफ्रायबा 200 रुपिस कालेक्ट खालामदों जाहैबाय नैबे फर्मखौ फिलआप खालामनो थाखायनो एन्ड इभेन बेहाय जि फट' दङ बेनि जायगायावहाय जोंहा ट्रेक्टरनि आफादगिरि बिथांनि सावगारिसो दंमोन जाहैदों। दा बेफोरबायदि माखासे सिरि सिरि जाखोमालांनाय बाथ्राफ्रा दिनै ओंखारगासिनो दङ। एन्ड स' नैबे माखासे थालांनायफोर दंमोन जिहेतु प्राइमारियावहाय सोजोबनो हायाखैमोन, स' बेखौ स्पेसियेल मोनसे खथा मोनबोनायजों सोनाय जाबाय। एन्ड जास्ट हेल्प जायफोरा एक्चुअल बेनिफिसियारिसफोर बिथांमोननि थाखाय आं हेल्प खालामना होदों आर्लि इन दा मर्निं मैयानिफ्रायनो। स' नैबे लास्ट दङ बेखौ फोजोबनानै नोंथांमोननो स्पेसियेल जिनिसखौ दिन्थिनो थांगासिनो। न'निफ्राय नैबे दाबसे जायगायाव मोनफैलायबाय। मर्निं ब्रेकफास्टनि उनावहाय सिद्दा औवा दाननो होगासिनो दं। बे गोदोनि फुराना लामामोनलै बेयो, जाला बस्ति जार बस्ति। साफा जाहांबाय एसे न'खरफोरा माने। दै फाला जादों, दै गैया। रबार बागान नायदो माबायदि खालामो आबादखौ। औवा दानग्रा मेनेजारा थुंसि नङा बेबो थिगानो दं, खिन्थु इक' फ्रेन्डलि बानायगोन जोङो पुरा बाम्बु क्राफ्ट मिस्ट्रि लेंहरखादों। बेयाव कन्ट्रिट जाबाय, बिदि फरेस्टआवहाय एलाउ जानाय नङा। ओरैबायदि नै बेफोर लामा मावनो दङ, ओरैबो ओरैबो दालां नांगौ नैबेहाय। सन्तोष, खै किल'मिटारमोन बे लामाया? सुवाखै ओंखायनो खै किल'मिटार? 1 किल'मिटार सेन्ट ग्रेभलिं रड फैबाय बाहाय। ओरै गैला, ओरै हाजोसै हाग्रा। बाखि बेयाव दलं नांगौ, RCC ब्रिज मोनसे। RCC नाङा बाव। कालभार्ट, स्लेब कालभार्ट। बेनो दा जों थांसिगोन मोनसे स्पटआव, हाग्रायाव पार्क बानायगासिनो दङ, बेखौ नोंथांमोना दिन्थिगोन। वेल, नोंथांमोननो दिनै मोनसे जायगायावहाय स्पेसियेल आपडेट होनो आं जिहेतु बुंदोंमोन खोथा। थांदोंमोन, थांनानै खिन्थु ओरैबायदि बिजि जाबाय, जानानैहाय माखासे दिन्थिनांगौ जायगायावहाय आङो रेकर्ड खालामस्लाबनो हायासै, बेस्थ' जाबाय। एन्ड मबाइल फनाबो बेटारि ल' जादोंमोन आरो बे जायगायावहाय खुनु कारेन्ट फेसिलिटिबो गैया। स' आनफर्चुनेटलि फैयै फैयै रुमावसो नोंथांमोननो नैबे आपडेटखौ होफिननांगौ जाबाय। जेन हक जुबिन गार्गनि जितु दिनै बार्थ एनिभार्सारिमोन, बेवहाय जितु प्रमिस होनाय हाग्रामा महिलारि चिफ बिथाङा इलेक्शननि सिगां मा रादाय होदोंमोन आरो दिनै इलेक्शननि रिजाल्ट आउट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट फर्म खालामखांनानै बिथाङा होनाय बायदि प्रमिसखौ दिनै जाफुंसार महर होबाय। आरो दाखालि बावैसो नलबारियाव बिथाङा जि खोथा होलांदोंमोन 2 लाख सुबुंगमा मोनसे लानानैहाय बेखौ बार्थ एनिभार्सारि आरो पार्कखौ, मेम'रियेल पार्कखौ बेखेवनाय हाबाफारिखौ लागोन होननानै जितु खोथा होदोंमोन, बे फाइनालि दिनै गाजा गोमजायै बिथांखौ गोसोखांनानै बिथांनि मुङाव बिथांनि बार्थ एनिभार्सारिखौ आरो पार्कखौहाय दिनै बेखेवबाय। जोबोद समायना मोनसे नुथाय आरो बिथांनि रुजुनाय, बिथांनि सुजुनाय मेथाइखौ जोबोद मोजाङै बर' रावजोंहाय खनदों आरो जोबोद मिलौदो मोनसे मेथाइ। स'
मेमोरि जालांसिगोन बियो नोंथांमोना बेखौ नायलांदो आरो बाखि गाबोन नोंथांमोनजोंहाय माखासे आपडेट शेयार खालामनो थांगासिनो दं स' जोङो मोनसे जायगायावहाय ज' जालायनो नागिरगासिनो दं स' बेवहाय मा आपडेट जागोन बे सासपेन्सआव थाबाय नोंथांमोनजों गाबोन शेयार खालामसिगोन टिल देन स्टे टिउन बाय गुड नाइट